फैलायबाय फैलायबाय दिनै नैबे आदैनि न'खौ सोसिगोन दिनै ना आदै? मा आदै ना मा नाम दे खिथालाय आदै। आंना बे हाब बिगोमाना अनसुला जाहैबाय। अनसुला। अनसुलानि बिफाया सन्थला। सन्थला। नोंना मा नाम? आंना सन्थला जाहैबाय। सन्थला। बै नों हारसिं थायो आरो? औ, बे थाथ'नांगौ जाबाय फिसालानि। थाथ'नांगौ औ। बिसोरथ' दाबसेयावसो दंहैयोना। बहाय दंहैयो? बेंगालरावसो दंहैयो। बेंगालराव दंहैयो। ए, बेयाव नों हर थायो मोनायाव? औ, आं थाथ'यो। न'खौ एसे मोजां बानायनानै ला, नै बायथारनोसै। बायनोसै, बयबो लुखाबाय, बेखौ जेबो दांला। दैया माखौ लोङो आदै? दैया बे लायो हरै बैजों। बै माबायाव मा होनो? फाथाल साना होनो। फाथाल साना दै, बे दैमायाव लायो। बै माबा स्लुइस गेट थिखांनाय दैया बेनो। अ, बै फाथो सोमग्राया? औ। ओमफ्राय मोजां दैया लोंजाथावथाव? मोजां। दे। सानफोरखौबो लोङो। सामफुरखौबो लोङो। आदैया जोबोद आबाद मावदों ना? मावबाय थायोमोनलै। सिबिं फोखांबाय ना? दासो बे अफायाव मैयाबो फोथारा जायासै। ए। हमफिनबाय आङो। फाथोआलाय बेसेथो माबा सोमजोब्बाय? फाथोआ संफैबाय 3 बिगा। 3 बिगा फोदोंमोन? गैया, जायाखैलै। बारा जायाखै? माबा फास। दे, एबार सिबिं होदोलाय। माबा फोआखै थारुन आबर? ओहो, नाम्बारखौ लाखोबाय औ उदार नांगौ, सोरबा सोरबा खिन्थानायखाय लाबोनो। आदारा बै नोंनि नामखौ नांगौ आरो दे नांगौ आदारखौबो। बेनो बाव दोननायानो फिसालानि। दे, मोजां जादों। ओमफ्राय भटार माबाखौ लाबोनाय जायाखै गावनाव। होनो बे गामिखौ ओरैनो? बेखौ लाइसागुरि। लाइसागुरियाव अबेसिम थाङो ओरैजाय? बै माबा ओरै माबा गायनायखौ नुबाय। बोराय बुरै थानाय होनसै बिसोरखौ। औ। बिसि फिसाय सानैल' ना फिसा फिसौ दं?